खुलुमबाय जोंहा दिनै शिबसागरनिफ्राय बिदाय लानोसै बेनिफ्राय जोबथा जोङो आर'ज खालामनो थांगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार आर'ज जोङो गाबनो थांगासिनो दङ बिथिंहाय जोंहा फंबाय दङ ओमफ्राय नै थांजोब्बायानो गासिबो আৰু আজি 22 তাৰিখে যামগৈ প্ৰায় আমাৰ 9 দিনীয়া কাৰ্যসূচী 8 দিন আমি কাম কৰিলোঁ আজি যামগৈ তাৰপাছত যিখিনি কাৰ্য হৈ গ'ল মানে সাফল্য হ'বলৈ আমি মানি লৈছোঁ আৰু আপোনালোকৰ মৰম আশীৰ্বাদ সেইটো সদায় থাকিব সেয়ে মই সকলোকে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ যি প্ৰাৰ্থনা এই প্ৰাৰ্থনা যোগ দিবৰ কাৰণে Goजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंगसाय अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा ओ बंगसाय अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा ओ बंगसाय हारि अलखदाव मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा ओ बंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंगसाय निदाननि समाव गोसोखौ हमथा हायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै निदाननि समाव गोसोखौ हमथा हायाब्ला सोरां होफै सैथो समायना आब्रु साबना हामना अरायबो दिदोमै थाबाय थाथों आफा गोजोन खुसियै आलो आलोयै अरायबो थांनानै थानो हाथों आफा ओ बंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारा